जों अबाव थांनो नागिरदों खोन्था दे। जों दिनै सानडे रबिबार बे रबिबाराव जों दिनै मन्दिर सिबिसालियाव थांनो नागिरदों आर'ज खालामनायाव थांनो नागिरदों जोङो नुजाथि आर'ज थांनो नागिरदों दा जों फुंनिफ्रायनो ओंखारबायना गियान जों मैयानिफ्रायनो रेडिखा थांनो ना थांनोसै जों देलायखांजोब्बाय बाबायाबो दुगैबाय आइयाबो दुगैबाय गियानाबो दुगैबाय जाबाय ओंखारनोसै गियाननि दैबो लाबाय दै गुदुंबो लाबायना नायलाय गुदुं नंगौ ना नङा गुदुं नंगौ जों बिदिब्ला जों लासैनो ओंखारलांनोसै गियाननि मेथाइ दानो जायालै ना दा बिदिब्ला जों दान्दिसे उनावनो ओंखारलांनोसै रेडि जाबाय थांनो रेडि जाबाय ओंखारबाय जाबाय दा जाबाय जों सफैबायबो नै मेन गेटआव सफैबाय हाबनोसै जों नैबेनो जों हाबबाय हेल' गुड मर्निं गोबां मानसि नुजाफैदों नाथाय जों फैनायनि सिगांनो मानसिफोरा हा सिङाव हाबजोब्बाय दा जोंबो आथिं आखाइ सुनानै हाबनोखौ लाबाय नोंलाय माथो हमाखै Kenapa? मा जादोंमोन लेस नों लुबैथारदों बिराद जानो लुबैदों गोथावथार ओमफ्राय माथो नों आर'जसो बेयावनो जाबाय नोङो नेनो हायाखै लुबैथारदों नों आरो बेखौ जोब्बा थांफिनगोन दाना बे जोब्बा थांफिनसै ना सिङाव ना बेखौ जाखांबा थांसै दा नों गाबबावगोन नामा गाबनो नाङालै ना गाबनो नाङालै मारै मोजां होनफिनलाय एक्टरानो गाबो नामा नंगौथ' बावदों आं बेखौनो गाबगोन नामा नंफ्लांदों आङो नों एक्टरसो नंखायना नंगौ औ मन्दिर देखायनो आगैजों रायलायदो आगै फोरमानजों रायलायदो दे रायलायलाय दिलि नै आगैमोन नामालै सेम सेन्देलाबो सेम नायलाय आगैना सेन्देलाबो सेम गस्लायाबो 56 आरो नै सान्थौनाबो 56 नुबाय जोब्बायना बाबाना थांसै जों ना बैयाव झुला गेलेखांबाय
तारांनि जोंना आर'जआ जोब्बाय जों थांफिनसै दानिया जों थांफिननो ओंखारबाय बिबारा बिराद मोजां जाबाय नैबेबो ओइ अखा हाबाय माथो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय आरो बेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय